बेबायदि जेबो जुक्ति गैयै बाथ्राखौ बुंलानानै बिथाङा मा बुंदों? बड'लेण्ड नाङा। मा होननांगौ बेबायदिखौ? बर'नि जिबौ गांसो होनजाना होनजाना रायजोफोर? बिथांखौ जिबौ गांसो, लामा गेजेरनि सौदुरग्रा अन्थाइ होनजाना होनजाया रायजोफोर? पापिस्थ होनजाना होनजाया रायजोफोर? जोलैनि हांगार होनजाना होनजाया रायजोफोर? होनजायो। एखेबारे दावराय जानाय बायदि मोनदों। बे लासिंसिं मंगलियान गुरब्लिब्लि मोखां गुरब्लाब्ला खुगा मोजां नङै हिनजावा जोलैनि हांगार, जोलैनि हांगार, जोलैनि हांगार। बे बर' हारिनि एखेबारे गिदिर गिदिर लेक्सार होफानानै मन्त्रि जानानै दिनै बे हारिखौ फाननानै जानो सानदों। बिथांमोनहा मा खालामनांगौ दे बेबायदि मानसिखौ? रायजोफोर बुं। दिनै हारि फाननानै जाग्राखौ जोङो खानाय सिननांगौ नंगौ नङा? खानाय सिननांगौ, सेन्देलनि माला गानहोनांगौ नंगौ नङा रायजोफोर? बे सोलायनांसिगोन। मा लिरनांगोन? बर्मन। प्रमिला बर्मन। रानि बर्मन। आरो खबरदार, खबरदार, बेबायदि लांसुनिया, बेबायदि जिबौ गांसोम, बेबायदि लामा गेजेरनि सौदुरग्रा अन्थाइ, बेबायदि आंगोर मोनदा आंगोर मोन्दिनि मोखांखौ जोङो बड'लेण्डआव आर नायनो लुबैला। थांथों बबे दिल्लीयाव रायजो जाहैना जाहैदों, गुवाहाटियाव हा दंसोगारोनो मेला मेला, बाहाय रायजो जाहैदों। प्रमिला रानिखौ बे मानासाव, काजिरंगायाव, मानासथ' नङा, काजिरंगायाव थिनहरनांगौ, बाहायनो न' लुना थाहैथों बियो। ए माबा दे, महिलारिखौ मा लिरगोन दे? महिलारिखौ मा लिरनांगौ दे? हाग्रामा महिलारि। बे केब्ला बसुमतारिखौ मा लिरगोन रायजोफोर? दिनैनो रायलायनोसै। हाग्रामा बे नामखौबो सोलायनांगोन। हाग्रामा बे बर'नि नाम मोना, बे बर'नि नाम होआ जों दिनै हा। सत्यजित राय। जंगलिया राय होनसै नामा? जंगलिया राय। ओमफ्राय प्रमिला बर्मन हमजाला। जंगलिया राय, हाग्रामानि नामा दिनैनिफ्राय जंगलिया राय आरो आब' प्रमिला नामा दिनैनिफ्राय प्रमिला होननांगौलै, फरमिला होननांगौ, फरमिला। होनोबा बर'नि सुर खोनायोना। प्रमिला नङा, फरमिला बर्मन। आरो बे दख'ना गाननो मोनला, मा गाननांगौ बियो? सुरिदार गाननांगौ आरो नङाबा फाथानिखौ गानथोंसै बियो। लासिं सिं गन्थं गैयि हिनजावा फिसा फिसौ लानानै बे क'क्राझाराव बड'लेण्डआव रायजो जानो नागिरदों बियो।